hani busari hani no pangtini basagai o ha dofano mthangna service khainani hni bo basai tungpro जों bono chini dofani samang tangnani rnai de riya kobang ma borok प्रश्न खायो एडीसी सिकोनसा एडीसी को पावर करे आरो बुआ ग्रानो तामनि अमा ताहने प्रस्ताव रो आबला सिमा संसा जारा अमते हाइ कक सानाय रंनो आं संगो एडीसी न जदि सिकोनसा खांखांके एडीसी न तई तामनि डिमान्ड खाइखा borok रो तामनि आन्दोलन खाइखा एडीसी न तई बाक्सा टिप्रालेन सांगो एडीसी न तई बाक्सा मोर पावर सांगो एडीसी न तई बाक्सा ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट अमा टेरिटोरियल काउन्सिल सांगो तांगै सा नों आरो नियो एडीसी तामो तंगमानि बागै सान आरो नोंनुगो अरनसिनि बरकनि गोबां संखा आरो तंगो ते लेन्ड आरो गोबां कक तंगो आबनो प्रोटेक्शन खायनि बागै निरक सान इनके काहाम कक नों ऑल टिप्रा प्रोटेक्शन नि सामालिया एडीसी एरियानि सिमि प्रोटेक्शन साका आबनि प्रोटेक्शन नारकसिदि एडीसी सानाय रतिनि प्रोटेक्शन खायनि बागै आगो फाइसिदि तांगै फाइमिया आं नानायबो केबो हराया बनो रदिबो केबो हमाया सिनि बरनो रखे हामता साब सिनि बरनो नाय सिनि बरनो राज्यपाल सुगमानि नुक्यानि बागैनो स्टेट गवर्नमेंट सिनि बरनो मकल खुयानि बागैनि बुइनि बरनो ररो कारण निगो नि कक्सा दनि करिखा टीपीएफ सिगो जों चिनि सुगमानि बतंगो जों बमांगु प्रपोजल लयमानो बुबाग्रा अ हानो फुल ड्राइव खैनानि बनि ऑडी कार्ड तंगो ते बनि ऑडी कार्ड नो जों तबुइ फाइनाय आबनि बागैनो अबनो पयला या फ्री अबसरो नॉट ओनली एडीसी एंड जनरल एवरी सामनो बोट न सिनि ऑडी कार्ड सिनि राइट्स आबनो नानानि बागै 2014 नि सिमि जों ताबो चैलेंज खाइतंगो 5 खाइतंगो सुप्रीम कोर्ट जरातै जों एनआरसी डिमांड खाइतंगो राज्यपाल अकबो साखा जों अलरेडी पेंडेमिक सुरुंया खसकां लॉकडाउन सुरुंया खसकां 11 तारिख मेगोनो जों साखा राज्यपालनो एडीसी मियाट पाइनानि नायतंगो एडीसी मियाट पाइखे आबनो हस्तक्षेप खाइगै जत दिन ना पर्यन्त इलीगल वोटार्स नो वोटार लिस्ट नि हटाओ खाइमेसा वोटार लिस्ट नि डिलीट खाइमेसा एडीसी वोट मासोलिया असेंबली वोट मासोलिया ते लोकसभा वोट मासोलिया अब जों 2015 नि सिमि खाइ फाइयो किन्तु सिनि टिप्रा हानि टिप्रा साकुन अर्गानाइजेशन आबनो खरां यासा गया बोट लाइगे तंगलाय ताबखाय बोटं यागै सरकार संसिनाय एडमिनिस्ट्रेशन पावर रसिनाय आबनो सरने सिनि बरक साना बरंगिया सब सुक जाया सालायबो माया टीपीएम नि थानि सुक मंगमु तंगो अधिकार बसं सिगो अधिकार न बसं नानाय आबनि बागैने 1 सेकेन्ड फांथं 6 सेकेन्ड फांथं 6 मान फापसिनि अधिकार न जों नानाय आबनि बागैने तिनिनि सभा आरो थागै हाइकया ओ सभा जों अलरेडी गवर्नर साखा 2 टाइम्स गवर्नर राष्ट्रपति प्रेसिडेंट ने कक सालाय तंगो बो साखाबनो तै जों दाइतिने बेलायखेने सिनसियरलि आलोचना खायनाय जों साखानि रक दाइति खायां खांखांखाय जों मुभमेन्ट खानाय हाहायने जों थां 16 तारिख सॉरी 13 तारिख जों मेमोरेंडम सबमिट खायमिखा प्राइम प्रेसिडेंट रहका प्राइम मिनिस्टर होम मिनिस्टर जतनो जों बेबागनो मेमोरेंडम रिमाइंडर लेटर हरजा जों अलरेडी साजा एंका ताक जरतै किन्तु आबनि इमप्लिमेंट बा एक्शन नाजागमानि करिनि बागै जों मुभमेन्ट खागो इंडिया गवर्नमेंट वन सकथों इंडिया गवर्नमेंट जों साखा जे पब्लिक नि सेंटिमेंट पीपल नि डिमांड आबनो बरक रेस्पेक्ट खाइथों कारण ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल और ताव पेंडेमिक एबां सिपुट नामाया किन्तु ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल नो काहाम क्लाय स्मूथली रान खायनानि बागै ओ हानि नेटिव पीपल नि अधिकार नेटिव पीपल नो सि मारनाय आबनि बागैनो जों जतदिन ना पर्यन्त सिनि ओ एडीसी नि हाफांनि एडीसी नि जे एडमिनिस्ट्रेटिव पावर नो सिनि बरक तै सिनि डिमान्ड खांखांके बुबाग्रानो रयासाक जरातै सिनि चबा चले नाय आबना तिनिनि अचबा गां जतनो सानानि मुसुगो जों विथ फुल जे कोविड-19 नि जे गाइडलाइन तमनि सोशल डिस्टेंस मेंटेन सिनि तमने मास्क यूज खाइनानि सैनिटाइज यूज खाइनानि अब जत जों अरनिबो तिनि और सिमिया सारा टिप्रानि डिस्ट्रिक्ट वाइड नो जों खाइ दङो 7टा सेन्टार जों ताबक तिनि खाइ दङ सेम टाइम सेम इशु न तैगि इका अब हाइख्लाइनो जों तैबो बसकांनि सालो तैबो सबा खाइनाय